Hei, jah, jikapnya otai deh, jikapnya. Jangan apa ni. Jikapnya otai deh. Jangan. Jikapnya or. Otar sebenarnya jikapnya otai nih mania. Haba aja nih, ini. Nih, nih. Nih, jikapnya or. Jikapnya otai nih mending apa? Kopiनि first time. Nih, ini jikapnya otai bayar nane. Biaya होना होबाय कबि बिदैया कबिया दियानाबो बिमाइजों हामजादों ओइस आखाइ हरलाय लायो नै सासे दियाना जोंना आखाइ हरलाय लायो खुसिथारनाय जिगाबनि अर सायनो मोननानै कबिया नै बिदैया अर सुदों मालाय दुंसिमदों सिखुङा जोंना कबिया खुसिथार आबाया दुंसिमदों ना माना खाथियाव दुंसिमदों जि नायबाय जोंना अर सुनायखौ नायखाबाय आया दुंसिमदोंनो मोखां होथेलाय होथेलायथारबाय दुंसिमबायनो मोखां होथेलायथारबाय सोर ओंखारा आजा आथिङा सेन्देल गानाखै हनै आथिं साबायखौ ओंखारथारला आथिं मोजां ओंखारथारला ओंख्रि जाथारला न'आव आयु एफा बुरजा बुरजा होयो आजा एफा बुरजा बुरजा होयो नायनाय एबार जाबाय लास्ट बेनो दे मोखां दुंसोमदों जे देलाय नायनोबो हाया जि दुंसोमफैखायो सायं बानजाहैलायबाय एसे गोजानाव नैबे गोरखा आखाइ हांलायथारो बिहा अर सायनाया नायलाय थुन थांखायो नायलाय आखाइ हांलायो आखाइ हांहैलायो जा जिगाबनि अर सायनो मोननानै नै बिदाया होगासिनो ओरै बिस्रा नै ओंखारसै नै आजा दियान दे आखाइ हांदोलाय दे आयु बिहा जिगाब हैलायथारबाय गोरोङा जिगाब हैलायथारबाय आबा हामजानो इन्टारेस्ट मोनदों जिगाबनि अर सायनानै बिसिबा गोबावनि उनाव नै लोगोफोर सोर सायनो इन्टारेस्ट मोनो जिगाबनि अर आंबो मोजां मोनो आरोना उन्दैनिफ्रायनो सायबोनो मोननाय ओमफ्राय हाबा जानायनि उननिफ्रायनो जिगाबनि अर सायनो मोनाखैमोन नै दिनै मोनबाय आरोना न'आव फैनानै ओरैजाय माइहुं हुंखांबाय आरोना नै बेसेबा गिदिर माइहुं हुंखांबाय जोंना बाबाया आफाया ओमफ्राय आग्लायनायखौ नै अर सायबाय आरोना नै आखाइ हांबाय मालाय खारखाय थुननो दियाना बिदानिया उन्दैया बे देरसिन आरोना जिगाब होनाया बे देरसिन नैबे उन्दै बिदा फंबाय सानै ओमफ्राय नैबे कबि जोंनि
नै बेनो लास्ट जिगाब अर सायनाया दियान नै बे अराव माखासे ना फोरानदों नाबो सारदोंमोन नालाय दहाय बेलासि ओंखाम फोरानगासिनो आइजों बाजैजों नै बेनो लास्ट आरोना अर सायनाया